hello लोगोफोर खुलुमबाय आंना मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनानै लाबाय आसाम इसोरनियाव बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो आरोना नै जोंहा फिसालाया फरायगासिनो आरोना मा फरायदोंथाय बारिया आंना बेनो ए माथो मोस्रोमासो बाहाला जोबखोनो लेस्रि फिथाइयाव आंनाव औ ए मोस्रोम गोजा थब्रा थब्रा मा जागोनलै बेलाय लेस्रि फिथाइयालाय नोंस्राबो खागासिनो भिन्दि मैथा बांगाल नायजाना भिन्दिया लेस्रि फिथाइया खानोसै आं दा नै बाबो बोथिसे मोनजोबगोन आरोना नैखिनि मोनग्रोबाय आं खाबाय थानोसै ओरैजायबो दं न'नि सेराव गायना होदो फांनैसो गायबानो मोनजायो आरोना भिन्दिबो लेस्रिबो आलुबो दं नै भिन्दियाबो गिदिर गिदिर थायनानै दङ नै खालायनोसै दा भिन्दि नै खानानै लाबोबाय आं दा भिन्दि एसे लेस्रि एसे फोनानै लायोबा खनासे जायगायावनो बोथिसे मैगंखौ मोनजाखायो आरोना ओमफ्राय दा इनोखौ एवनोसै फिसालाया स्कुल थांनो टाइम जासिगोन नै एवनोसै आं दा इखौ 7टायावनो थाङो आरोना फिसालाना क्लासा 7टायावनो माबा जादो दा गरमनि थाखाय नै जोंहा जालायनोसै दा गोमोन गोमोन थाइजौ आं लेमबाय थानोसै आरोना नै र' बाट जोंहानि नङा दे थाइजौआ मालायनिसो हाननानै लाबोदों नै सोर सोर जानो लुगैदो सोर सोर जानो फैदोल' हारसिं जाथारदो गावस्रा दे हाननायावनो लेमना लाबाय इखिनिखौ दा गोमो जाजोब्बाय आरोना मोननायनि लामायावसै ओमफ्राय लेमबाय थानोसै आं नै फेन होना लादोहाय अखा खालायनानै आंहा सुकिना लाग्रोनोसै आरोना नै कालार जाजोब्बाय गोमो गोमो सुकिनोसै आं सुकिना ला नै सुकिनो हायाबाबो जानायखिनिखौ नाजागासिनो दं मिथिबाय हारसिं जादों जानायावबो सोर सोर जानो फैबानो जाबाय आं बेखिनिखौ जाजोबनोसै मानदो बिखुङानो आंना टेने सुकिखांबाय आंहा दा नै थाइजौखौ सुकिखांबाय नै एसे दोनबाय थायनोसो दोनबाय नै दा मालाबा जानो गाबोन जानो मानो होनबा जाजोबनो हानाय नङाना इमान फिसानो नै आंहा फिसाजो खांलाबदो हाय होनदो हाय होनदो हाय होनलाय बगामातिनि गथ' नै जों गामियाव थाफैबाय इसा ना बिमाबो इसा माबो इसा बिब' सासे बिनानाव सासे साथाम साब्रै थाफैबाय ना गथ'फोरा मा जागोन हायन हायन नै जादों दे हायन हायन नै दस फोना लाबाय आलौ संख्रि सिनि नै थालिर बिलाइबो लाखाबाय दा रानना जानिसै आरो थाइजौ जाग्रा माखायानो आं सुकिनाव फैनायखौसो खाना जादों थाइजौ खाना जादों नै सुकिनाव फैनायखाय जाबाय थाइजौ जाबाय हाजिरा जादों नै नोंसोरो थाङा दे थाङा बिदिया थाङा गोथाव
गोथाव जादों नोंहा होबालाय सोरथालाय सोरा लाबौ ओमफ्राय मा फैसादो गुबुन लानो माबानो जुरैनो जोंनि मानसि नङालै नै जानोसै दा जों गासिबो गारबाजों जाबाय बा इउटुबारा गारबाजों जाबाय खोनादोंना मानसिनि एबाबो गोखै जादों जाबे जानि खारबा रिंपे दाउदै खालामबाय दाउदै जाबाय आखि सानायखाय सबखौनो जानो बायो जाना नांगि दे लेंग्रा जाबायलै आलुखौ नांबाय ओइ लोंगुलायथारबाय इसे मेगन जा आलासिया फैबाय आलासि जानो थांनो मोननो फैबाय ओमफ्राय नै जा फिसाजो लामा नायगासिनो थाइजौ रोसि पिलपिला ड्राइभारानो सोरनोबा नांगौबाथाय हमहरबानो जाबाय नै